न' थांना मामा ओंखाम जाना उन्दुदो। Guys, good morning and welcome to this vlog. नोंथांखौ बरायबाय दिनै बिसना सानफानि इन्ट्रोखौ होना लाग्रोबाय आरोना दा बेलासियाव जोङो रिल्स बानायनो थांगोन आरोना ओंखायनो दानो इन्ट्रो होना लाखाबाय दासो सिखारदों कलम बेहाय वा बे रिल्स बानायनो जायगाफोराथ' खिसो मोनामलाजोबखाबाय फाग्लासो ओजोंनायलाय मोसाग्राया बेनो मोसागोन आरोना बेखौ आं दा केमेरा हमनानै होनांगौनो केमेराथ' गैखाया मबाइलजोंनो बानायसै आरो बास माथो होनबावनो जों एक्टरसो गोदो गोदायनि नुवाखै फाग्ला जोंफोरजों हायो नामा जों जाबाय मा नाम मोनलाय बे एक्टर नामा बायगान बिराद डेन्जार बे दैमाखौ बारलांगोन आरोना गाइस जों दा बैथिंजाय बानायगोन बैथिंजाय बेबो दा बानायफैगोन रा ओमफ्राय बैथिं बानायगोरनि थ' बारदो गाड़ी स्टार्ट कर दैया बारदो बल फैलाय आरो दैला हाबग्रोलाय दैया बेसेबां गोथौ नायनि लंपेन्टआनो सिगोनसो खोमा आंनि लंपेन्ट गाननानै फैदों थान्दाथार नामा दैया जिखि जाया हाबसैनो मा खालामबावनो दा सामथाय सिथाबजोब्बाय आथिङाव हाब्बाय दैयाल' दा मबाइलाल' दैयाव गोग्लैनाङा आरोना आया बाल फाग्लासो गोग्लैमारथारबाय बिराद जारा जायगाया मोजां नंगौना नङा बे बालायाव लानोसै आरोना जों गासिनो बेहाय फाग्ला नङा बे मामासो दैमा जिङाव मोनलाय बियो माइ बियो माबा फाग्ला बे गवानि बिटसो दैमाया नै गिदिरथार जों आवगाय बेहाय तामान ना हमफैगोन आरोना आस्रा लानानै दासो फैनाय जाला बांद्राय र' डाइरेक्ट भिडिअ'आवनो सिनेमेटिक लानानै होखानां One hour later. ससे बानायखांबाय आरोना गाइस नै बेहायनो बानायदोंमोन दे रेडि जादों आं लाखिनोसै माबार हनै सानाबो हाबलांबाय माला जागोन पात्ता मोननाय नङा नों दा मोनाबा बियार गंथाम होगोन आं नोंनो मिथिबाय बियार गंथाम आरो लोगोसे अमा खासि मा जानो नों आंखौ बुं मा जानो बायगान मा जानो नों मा जानो आङो मा चक्लेट लाबोलाय दा मोनसे जोबथारसिगोन आरोना गाइस बारा गोबाव गैला नै शुट कमप्लिट जाबाय आरोना गाइस एबार नैबे फट' साफायनोसैलाय नों मा फट' साफायनोसैलाय जोब्बाय गाइस थांदो न'आव थांना मामा ओंखाम जाना उन्दुदो गाड़ी स्टार्ट कर जोब्बाय आरोना दिनैना जोब्बाय बेहायनो सब फोजोबबाय बै मोनसेयाव थाङासै आरोना जोङो दा जों बेहाय फट' साफायलायसैलाय जायगाफोरा नै एकदम बै दंफां बायलायाव साफायगोन र' दा इन्सटाग्रामाव नागारनांगोन नालाय जोब्बाय आरोना गाइस जोंना शुट लानाया दा जों न'आव थांफिनसै नै दैमा थाबायनांगोनलाय बाजारावबो थांबावनांगोन दखाननि माल लायनो बेलाय बिसानि एक्टर मोनहानि एक्टरनि दैया नै इथिंजायनिफ्राय मोनसे फैयो आरोना ओमफ्राय इथिंजायनिफ्राय मोनसे फैयो बेहाय जयेन जायो आरोना सोर जावदों नोंसा जिसिपिजों जावनाय फाग्ला बिदि जायो लेकिन एक सेकंड माने जों होलाबायदों आरो बे ना सारफैबाथाय बिराद मोनो आरोना गाइस दाखालि थांनाय भिडिअ आङो बेहाय भिडिअ लादोंमोन होनाय जायासै आरो बारा मोजां जायासै ना बानायनाया ओंखायनो होनाय जायासै ससेल' होबाय आं दाखालि जों गामिया बे नङा आरोना जों गामिया बै मोनसेयासो बै गामिनि दुब्लि मोनगोन बेलाय बै गिदिर दुब्लिया बे दुब्लिखौ बारलांनांगौ जों गामिया होमबासो मोनो जों गामिखौ आं दा बेलेग गामियावसो दं नै बिसोर गामियाव ओंखायनो बांद्राय होख्राव भिडिअ बानायनो हानाय नङा बुजालाबायगोन ना बस हवा निकल गई एग्जाम बारनो हागोन हाया
जाजोब्बाय नै आथिङाव सामथाय गोजाथारमोन बाला फुबावबायसो आं खावसे दहाय बाजार थांलायसैलाय आरोना जों दा बेनिफ्राय मोनाबायबो नै सान हाबबाय मा होननो सानो भिडिअ लास्टआव भिडिअआ बेनो होननांगौ जाबाय दे आं बहुद गोजोननाय मोनबाय बे नोंथांनि माबा भिडिअ लानायखौ दा आरो मा होनबावनो आरोना बिराद गोजोननाय थाबाय बेल'सै आंनो होननाया गैला गासिनो जों गासिनो लामाफोरा